गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली दा 12:01 जाखाबाय, फुंनि 1 जाबाय। जाय हक बाथ्राया ओरैबायदि, मैया जिहेतु मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होदोंमोन, बावहाय जोंहा UPPLनि मा होननानै बुङो, नैबे राजु नार्जारि जेनेरेल सेक्रेटारि बिथांनि बुंनायनि सायावसो आङो माखासे बाथ्राखौ बुंनो नागिरदों। दिनै बिथाङा माबे एंगेलजों बाथ्राखौ बुंदों, बिथांखौ जोङो सनमानबो होयो बयबो, आरो आंबो बिदाखौनो लिंगोन आं बिखौ, जिहेतु आंनिख्रुइ गोरोंसिन बा आंनिख्रुइ साननो हनो गोरों हिसाबै आं बिखौ बिदाखौनो लिंबाय। थ' राजु नार्जारि आदा, नोंथांनिसिम आङो मोनसे सोंथि, UPPL नोंथांमोननि खुंथायाव थानाय प्रमद बर'आ प्रत्येकटा स्कुलाव बेसेबां इनकुवारि खालामदों? प्रत्येकटा स्कुलाव। दिनै आसामनि गेजेराव चिरां डिस्ट्रिक्टआ नाम्बार 1 मेट्रिक पास खालामनायावहाय आं बेखौ मानिदों, गनायदों, बाख्नायदों। बावहाय नोंथाङा सोरखौ बाख्नायग्रोनांगौमोन, गिबियाव सोरखौ बुंग्रोनांगौमोन? बिनि अनगायै नोंथांमोननि नैबे राजु नार्जारि बिथांनि खुंथायाव थानाय बिथां प्रमद बर', बिथाङा क्लास लाहैदोंमोन ना? राजु नार्जारि, आं नोंथांनाव मोनसे गिबि कुइसन, प्रमद बर'आ प्रत्येकटा BTC, प्रत्येकटा चिरां डिस्ट्रिक्टनि स्कुलाव मेट्रिक आनजाद जायफोर लिरदोंमोन, बैफोर गथ'फोरखौ बे प्रमद बर'आ स्कुल डे टु डे हाबनानै बिथांमोनखौ क्लास बा मोनसे खुगाजों माबा मोनसे भइस होफेरदोंमोन ना? जेनेरेल सेक्रेटारि UPPLनि राजु नार्जारिनाव मोनसे सोंथि आंना बे, खारन नोंथाङा पलिटिसियान, जों जाबाय जेनेरेल पाब्लिक मानसि हिसाबै जोंहा नोंथांनाव सोंनो हानाय मोनसे राइटआ दङ, आरो जोंहा नोंनिफ्राय मोनथिनांगौ राइट्स अधिकारा जोंहा दङ हिसाबै आं सोंदों नोंथांनावहाय बे मोननै कुइसनखौ। थ' नोंथांनि सोंनायनि बे फिननायखौ नोंथाङा हायोब्ला थाबैनो हो, आरो बिनि सिगांबो दाखालि साननैसोनि सिगाङाव नोंथांनि एगेन्स्टआव आङो 10,000 बान्था होगोन होननानै आं बुंदोंमोन। बेखौबो नोंथाङा दिनैसिमबो क्लियार होनोबो हाया, आरो नोंथांनि जिखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ आङो टटेलि नंखाय होननानै बुंगोन। जों गिबियाव सोरखौ थेंक्स होग्रोनांगोन? गिबियावनो जाय स्कुलाव हेड टिचार बा टिचार फोरोंगिरि फोरोंगुरु बा ना टिचारफोरखौ बा मेडामफोरखौ जोङो थेंक्स होग्रोनांगोन, गोजोननाय बावहोग्रोनांगोन। बावहाय नोंथाङा सोरखौ बावहोग्रोदों? नोंथांनि गोरोंखौ, नोंथांनि खुंथायाव थानाय प्रमद बर'खौसो माबोरै गोजोननाय होग्रोखो नोंथाङा? मा हिसाबाव? बे प्रमद बर'आ थांनानै स्कुलाव फोरोंहैदोंमोन नामा? खोथाया बे। ओंखायनो आं बुंदों, गिबियाव जोङो सोरखौ, जाय स्कुलनि हेड टिचार, बिनि उनाव टिचारफोर, बिथांमोनखौ जोङो गोजोननाय बावहोग्रोनांगोन। बावहाय पलिटिक्सनि बाथ्रा फैया दै, पलिटिक्सनि खोथाखौ फैया, बा बियो BPFनिखाय बिदि खोथाखौ बुंदों, बे खोथाखौ बुङाखै दे आङो। सेकेन्डआवहाय बिमा बिफा, बिनि उनावहाय जोङो ओनसोलाव जेसेबां दल संगठनफोर दं, बा बिनि अनगायै दल संगठननि अनगायै दिनैहाय फरायसा आफाद जोंनि गेजेराव मोननै दं, बनसु, आबसु, बिथांमोनखौ जोङो थेंक्स होनांगोन। दाबो आं दहाय मैयानि बेलासिनि मोनसे माबायावहाय बुंदों, दाबो दिनै बिथांमोनखौ थेंक्स होनो नागारै बा बिथांमोननो गोजोननाय होनोखौ नागारै नोंथाङा बै प्रमद बर'आ माबायदिहाय बिथाङा हेड टिचार जाखो, बिथाङा माबायदि गिबि जाहैसिनखो? आंनिया सोंथिया बे जाहैदों। बावहाय नोंथांमोना पलिटिक्सखौ लाबा लाब लानो लुबैनानै बा माबा मोनसे साननानै बेफोरबायदि
बुंग्रोनाया मोजां जायाखै होननानै आं सानो दिनैनि दिनाव नोंथांमोना सोरखौ प्रमद बर'आ दिनै रायजो राजानाव आं मोनसे सोंनाय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हर जों सोरखौ थेंक्स बावग्रोनांगोन प्रमद बर'खौ ना जोंनि स्कुलनि हाई स्कुलनि हेड टिचार बा टिचारफोरखौ बा मेडामफोरखौ सोरखौ जों गोजोननाय होग्रोनांगोन बिनि उनाव सोरखौ होनांगोन बिनि उनाव जों सोरखौ होनांगोन खोथाया बे दिनैहाय नैबे राजु नार्जारि UPPL आफादनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा थोंजोङैनो बिथाङा सोरखौ बावहैग्रोदों प्रमद बर'खौ प्रमद बर'आलाय सोर बेलाय सासे पलिटिसियानसो बिलाय दिनै स्कुलावलाय माला क्लास लाहैफेरखो माला बिलाय दिनैहाय मा खोथा बुंहैफेरखो बिलाय दिनै सेकेन्डआव जों बुंहैबावनो थार्डआवहाय जों बुंहैबावनो आबसुखौ जों थेंक्स होबावनांगोन दिनैनि दिनाव चिरां डिस्ट्रिक्टनि आबसुफ्रा आनसलिकनि प्रेसिडेन्टफ्रा दिनै दर टु दर हाबनानै जायफ्रा मेट्रिक आनजाद लिरहैदों बिथांमोनखौ लोगो लानानै मा बुंहैदों जे मेट्रिक आनजादाव नोंसोरो मोजांखौ खालामनो नाजा आरो लिरनो नाजा आरो जुदि नोंसोरो जुदि माबा मोनसे बुजियाखैबा माखौबा जुदि बुजिनो नाजादोंब्ला जोंफोरनाव सों बे खोथाखौ बुंदों आं मोनदों आंनि न'आवबो सासे मेट्रिक परिखा लिरदों सासे गथ' बेबो पास जादों सेकेन्ड डिभिजनाव आं बेखौ बुंनो सानाखैमोन नाथाय दिनै UPPLनि नैबे राजु नार्जारिनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांनि बुंनायावसो आं दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोनां जादों आबसुनि दिनै आंनि खाथियाव आंनि न' उसुंगुदि खाथियावहाय दङ रौमारियावहाय आबसु आनसलिकनि बिथांमोना आंनि न'आव फैनानै जाय मानसिया दिनै मेट्रिक आनजाद लिरदों बै सुबुंखौ खाथियाव जिरायफानानै बुजायदों बुंदों दिनै नोंथाङालाय मा हिसाबाव प्रमद बर'खौ गोजोननाय बावग्रोखो आंनिया खोथाया बे राजु नार्जारिनिया गोरोन्थि जादों बियो सिदायै गोरोन्थि होननानै बुंगोन नोंथाङा आंनि सायाव बा दुखु मोननानै बा गाज्रि मोननानै जेबो लाब गैया राजु नार्जारि ओंखायनो नोंथांखौ आं बुंदों आवगोलनिफ्रायनो बुंबाय थादों कयेकथा बाथ्राखौ सानै हयै सिन्था खालामनानै बाथ्राखौ बुं नोंथाङा आंनिख्रुइ साननो हानाय बा बुंनो हानाय गोरों गोरा बे हिसाबैसो बाथ्राखौ बुंदों प्रमद बर'आ मालानिलाय बिलाय हेड टिचार जाफेरखो बिलाय सासे पलिटिसियान BTCनि चिफ दिनै बियो बबेयाव फिथा हास'नांगौ बबेयाव फिथा हास'नो नाङा नों UPPLनि नों BPFनि नों कंग्रेसनि नों BJPनि बिदि बुंग्रा मानसिसो बिलाय बिनि अनगायैथ' बिलाय फरायसाफोरखौलाय आरो माथो सिन्था खालामनाय बिलाय बेसो बाथ्राया खोथाया बे थ' जाय हक बाथ्राया बेसिमखौ आं एसे दोनथ'नोसै दिनै थोंजोङै आं सासे मानसिनि बाथ्राखौ बुंनो नागिरदों बिथाङा ओरैबायदि बिथांनि माबा मोनसे मोनदेरनाय दङ नामा पलिटिक्सखौ बिथाङा हयथ'बा बै सुबुङा बै मानसिया बै बे सासे इउटिउबार थिफुदलाया माने गावखौनो माने आं जोंनि UPPLआनो 25 बोसोर 100 बोसोर थांगोनफोरबायदि बाथ्राखौ बुङो जाय हक बाथ्राया आं बेवहाय एसेब्लाबो बुंलांनो नागिरदों बिथां बै थिफुदलानि बारै जायखौ बुङो दिनै प्रकाश नार्जारि आं दिनै नामखौ थांखिनानै बुंदों बिथाङा NDFBनि बारै एबो मिथिया बिबो मिथिया NDFB आफादा माबोरै जोनोम मोनदों माबोरै स्ट्रागल खालामबोदों माबायदि गावथारजादों माबायदि दिनै बर' आइजोफ्रा रेप खालामजादों आनखि दिनै बिनि उसुं गुदियावबो दिनैहाय बेफोरबायदि दुखु दाहा लाबोनाय मानसिफोर दं खिन्थु बै प्रकाश नार्जारि बायदिया बै बे NDFBनि बारै जेबो मिथिया बिथाङा मा बाथ्रा बुंदों बिथाङा दिनै मा बाथ्रा बुंदों दिनै मा होननानै बुंदों प्रमद बर' श्रीजुत प्रमद बर' आं बेखौ थिफुदला होनगोन दै बियो सासे थिफुदलासो दिनै बिथाङा मा बाथ्रा बुंदों मोनफा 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 सलुसना जोबनो थांगासिनो दङ सबसे पेहले माखौ खालामनांगौ बयनिख्रुइ सिगां माखौ खालामनांगौ दिनै NDFB सागानगिरि नोंगोना नङा प्रकाश नार्जारि सिदा बाथ्रा नोंनाव कुइसन
दिनै एनडिएफबिनि जेसेबां सोद्रोमाफोर नोंसोर बायदि लाब लाब साब्लाब जों गिदिंनानै मोनो मोनाखै दिनै एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा दिनै केसनि भुक्तभोगि जानानै दङ दिनै माबे सलुसन जादों एनआइए केस नांना थानाय बेफोर मा सलुसन जादों नों बेफोरखौ बुजिदों ना मा नों जुदि नों आंनि जायगायाव जुदि नों जानायमोनबा नों गाबनानै आगोर मोननाय नङामोन प्रकाश नार्जारि मिथिबाय जों एभ्रि मान्थ जों कर्टआव गानो गोनां जायो मिथिबाय नोंखौ जों बहा लोगो मोनो चिरां डिस्ट्रिक्टनि बहायसो लोगो मोनो नोंखौ बहाबा हानिनो मण्डलनो माबा माबि लोगो लानाय बिदिसो लोगो मोनो नोंखौ जों आं बेखिनि बाथ्राखौ बुंनो सानाखैमोन प्रकाश नार्जारि नोंनि बाथ्राखौ आं दिनै नाम थांखिनानै बुंदों गाज्रि मोननानै लाब गैया दे फंबाय दुखु मोननानै जेबो लाब गैया नोंथाङा बबे मोनसे प्रब्लेमखौ एनडिएफबिनि बबे मोनसे प्रब्लेमखौ समाधान जानायखौ नुदों बबे मोनसे समाधान जानाय नुदों बुं एनआइए केस नांनानै थानाय केसनि प्रब्लेमाव दिनैसिमबो बोरमा फाननानै गावनि मबाइल फाननानै केस गाहैनो गोनां जादों कर्ट गाहैनो गोनां जादों बेफोरखौ नों मिथिदों नोंनि नोमफा प्रमद बर'नि सिगाङाव खोन्थाहैथां बुंनानै हो मिथिबाय नोंनि लिडार दैदेनगिरिनि सिगाङाव बुंनानै हो बेखिनि बाथ्राखौ आं स्पष्ट बुंदों आं दिनै नोंखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनो सानाखैमोन नोंनि जिखिनि बाथ्रा बुंनाय आं मालाबाबो बुंफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम नाम थांखिना बुंनो गोनां जादों नों जोंबायदि भुक्तभोगि नङा नों जोंबायदि खस्थ' खालामनो नाङाखै नों जोंफोरबायदि मैदेर गाना थांनानै आगाननि दैखौ लोंफेर मोनै मानसि नोंसोर बायदिया नों दिनै माखौ लाना बबे मोनसे समाधान जादों होननानै बुंदों बबे मोनसेयाव सिदायै बुं बबे बिथिङाव समाधान जादों माबे बिथिङाव एनडिएफबिनि दिनै एनआइए केस नांनाय रन्जन दैमारिखौ बरननाय दिनै केसनि बारै रिहेबिलिटेसननि बारै एक्स ग्रेसियासनि बादै मार्टियास्टमनि बारै माबे बिथिङाव जादों बुंदो खोन्थादो एनडिएफबिनावनो जोबथा प्रब्लेमा दं नोंथाङा ओरैनो जानला मानला खोथाखौ बेफोरबायदि प्रमद बर' श्रीजुत प्रमद बर' बिथाङा दिनै खालामगासिनो दङ होननानै नोंथांनि बे श्रीजुत प्रमद बर' बिटिआरनि सिइएमआ जोंनि एक्स एनडिएफबि जिसिबां सोद्रोमाफोर दं बिथांमोनखौ दिनैसिमबो मोजां बेबहार खालामाखै नों बेफोरखौ मोनफेराखै आनखि नैबे जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारियाबो मोनफेराखै बिदिखौ जानो हागौ दिनैहाय इउपिपिएलनि राजु नार्जारि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा आबसु आन्दलन समाव गोबां सेक्रिफाइस खालामबोदों जानो हागौ आं सनमान होदों राजु नार्जारि बिथांनिसिम दिनै एनडिएफबिनि सलुसनखौ प्रब्लेमखौ गथ'फोरनि प्रब्लेमखौ मानो समाधान खालामनानै होनो हायाखै बुं दिनैनि दिनाव स्पष्ट बुं जों दिनै इउपिपिएल सरकारा एनडिएफबिनि प्रब्लेमखौ समाधान खालामना होनो हायाखै दिनैसिमबो खारन जोंनाव इएम दं एनडिएफबिनि डेपुटि चिफ दं बिथांमोना खालामना होनो हायाखै बेखिनि खोथाखौ स्पष्ट बुं राजु नार्जारियाबो हायोबा गोरा गोसोब्ला हारिनि प्रति सिन्था खालामग्राब्ला गांनाय उखैनायनि गावनि लाबा लाबखौ जुदि सिन्था खालामाबा हारिनि खोथाखौ जुदि सिन्था खालामदोंबा बेफोर खोथाखौ बुंनानै हो नोंथांमोननि बै बे दैदेनगिरि नोंथांमोननि बै बे सुबुंनिसिम बै बे गादियाव जिरायहैग्रा लिडारफोरनिसिम बुंनानै हो दिनैहाय जायफ्रा दिनैहाय मोनफा मोनफा सलुसन जादों होननानै बुंदों दिनै बे सलुसना जाना थाङाखै आरो जाफेराखैबो मानो दिनै जों इउपिपिएलखौ दिनै बुंबाय थानो गोनां बखिबाय थानो गोनां जादों दिनै सोरनि थाखाय जादों बेफोरो दिनै बे आगदा आगसि चामचाफोरनि थाखाय बेफोरबायदिया जादों थ' लोगोफोर दिनै गोबां बाथ्रा बुंबाय जाय हकनि दिनाव मैया जायफ्रा मेट्रिक आनजाद
मोजाङै पास खालामबाय चिरां डिस्ट्रिक्ट होन बा क'क्राझार बाक्सा उदालगुरि जायफ्रा मोजाङै पास खालामबाय स्पेशल जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव नम्बर 1 जादों फैगौ बारफोरावबो बिनिख्रुइबो आरो साबसिन खालामबावनो हागोन होननानै आसा आरो मिजिंथिनाय थाबाय जायफ्रा लोगोसे जाय सुबुंखौ थांनाय बाराव मेट्रिक आनजाद मोजां पास खालामनाय बै सुबुं बा बै टिचार हेड टिचार बा स्कुलनि टिचार मेडामफोरखौ रोजा रोजा थेंक्स बावनाय थाबाय आरो बिजों लोगोसे न'खरनि बिमा बिफा आरो स्पेशल आंनि न'आव जायफ्रा आबसुफ्रा फैनानै दिनैहाय आंनि न'नि मानसिखौ दिनैहाय मोजाङै एडभाइस होलांदों बा बिथांमोननिसिम रौमारि स्पेशल रौमारि आबसु आनसलिक बिथांमोननिसिम आरोबाव फिन आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसे फिन जासिहरफिननाय थाफिनबावबाय थ' बाथ्राया बुंगौमानि लावो नैबे बिथां राजु नार्जारिनि जिखिनि बाथ्रा बुंनाय बिनि सायावसो आं बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोनां जादों राजु नार्जारिया स्पेशल प्रमद बर'खौ थेंक्स बावनायनि सायावसो आं बेखिनि भिडिअखौ लाबोदों बिनि सिगां जों सोरखौ होग्रोनांगोन बिथाङा बेखौ गियानाव गैया आरो गोसोआव गैया खारन माब्रै गोसोआव फैनाय थानाय नङा बिथाङा थ' जियानो जाया मानो खोथाफोरा पलिटिक्सआवसो लांनायसो जालायलाङो बाथ्राफोरा दिनै प्रकाश नार्जारिनि बाथ्राखौ आं बेफोरबायदि नाम मख'ना बुंनो सानाखैमोन दिनै नाम मख'नानै बुंनाय जाबाय हयथ'बा बियो आंनि एगेन्स्टआव बेखिनि बाथ्राखौ बुंगोन आरो बुंखागोन खारन बेखौ आं थिफुदला होननानै बुङो बे थिफुदलासो बियो एनडिएफबिनि बारै बिथाङा एबो गैया बिबो नलेज गैया बिहा जानो हागौ बिनि खाथियाव एनडिएफबि जोंनि सोद्रोमाफोर थानो हागौ बिथांमोनजों खाथियाव जिरायनानै एनडिएफबिनि बारै मालाबाबो सोंफेरनाय बिनाव गैया रेकर्ड गैया कयेकजन लिडारफोरनाव दङ बिथाङा अनलि सोरखौ खोन्थानो हागोन भाइस नैबे गबिन्द बसुमतारी बेखौ खोन्थानो हागोन बिनि अनगायै जोंनि प्रब्लेमफोर गथ'फोरनावसो रासिन दं नोंथाङा सोरबा दैदेनगिरिनाव थांनानै सोंहैबा जानाय नङा जोंनि गथ'फोरनि एनडिएफबिनि जाखिनि प्रब्लेम दं बेफोरनि न'खराव दर टु दर हाबनानै हायोबा सों नों दिनै प्रमद बर'जों नोंथांखौ खोनानो मोनो जों प्रमद बर' माबाखौ प्रकाश नार्जारिखौ खोनानो मोनो जों प्रकाश नार्जारिखौ प्रमद बर'नि न'आवनो दैलि थांलाय फैलाय आप डाउन जायो होननानै जों खोनानो मोनो जाय हक बाथ्राफ्रा बिदिनोसै खोथाफ्रा बुंगौमानि लावो दिनैहाय जायफ्रा मेट्रिक आनजाद लिरनानै दिनैहाय उथ्रिसार जानो हादों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो स्कुलनि जायफ्रा हेड टिचार बा मेडामनो सारमोन बिथांमोननिसिमबो फिन आरोबाव खनसेबाव थेंक्स बावनानै आंनि बे सुंद' भिडिअखौ बावहायनो दोननाय जाबाय जय बर' हारिनि